आसाम रायजोनि स्टेट जि बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा इलेक्शन केम्पेइननि गेजेरावनो थांनाय साननैसो सिगाङाव बिथाङा 6 शिड्यूल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायाव कुइसन मोनसे लाबोदोंमोन जे मोनसे जायगायाव मोननै आयेन थानो हाया आरो हानि अधिकारखौ बयबो मोननांगौ होननानै बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्टयै जों बुंदों जे कुनु कारनाव 6 शिड्यूल आरो बेलेन्स ब्लकखौ लानानै मालाबाबो जों आपोज खालामनाय जानाय नङा कम्प्रमाइज खालामनाय जानाय नङा खोथाया जाहैबाय जे 5000 शहीदनि बिनिमयाव एबसु बिएलटि एनडिपिनि आन्दोलननि बिनिमयाव मोनसे ब्लाडसेड मोनसे रिभलिउसननि उनाव डेमोक्रेटिक आरो आर्म्स रिभलिउसननि उनाव बिटिसि बिटिआर 6 शिड्यूला दिनै क्रिएट जादों आरो बेयाव 35 लाख जाति जनगोष्ठी थायो बर' हारिया आरो ट्राइबेलानो बेयाव सिंगल लार्जेस्ट कमिउनिटि आरो बेखायनो बेयाव 19टा ट्राइबेल बेलेन्स ब्लक दङ दा ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ ब्रिटिशनि 1886 द आसाम लेन्ड एन्ड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट 1886 बेयाव एमेन्डेड खालामनानै चेप्टार 10 आव बिनि प्रटेक्शननि प्रभिजनखौ दोननाय जादों बेलेन्स ब्लकआव जाहैबाय ट्राइबेलनि आरो बेयाव माखासे प्रटेक्टेड क्लासफोर दङ जायफोरा बिनि बे ओनसोलनि खुरुखेथ श्रेणी हिसाबै थानो हायो बा बिनि अधिकारखौ मोनगोन बिटिआरआव 19टा बेलेन्स ब्लक दङ किन्तु गासिबो हाया बेलेन्स ब्लक नङा माखासे नन बेलेन्स ब्लकबो दङ दा बेखायनो बिटिआर बिटिसिआ जाबाय एमेन्डेड 6 शिड्यूल बेयाव ट्राइबेलनि थाखाय 30टा रिजार्भ सिट दङ एमसिएलए सिट मोनबाया आनरिजार्भ मोनबाया जेनेरेलनि थाखाय रिजार्भ बेयाव ट्राइबेला गेलेनो हाया आरो हा हुनि जि अधिकारनि बाथ्रा बुंदों आसामाव बसुन्धरा 1, 2, 3 बिटिआरआव बैसोमुथि 1, 2 दानि सरकारा होगासिनो दङ हा मेला खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे जोंबो हा होदोंमोन उनावबो जों पाट्टा होगोन दिनै प्रमद बर' बिथाङा बुंदों जे जों 2-3 लाख मानसिनो हा होबाय बिजेपि दोलोआबो दा प्रसाराव बुंबाय थादों जे जोंबो हानि पाट्टा होगोन हा होनाया आयेन नीति नियमनि आधाराव जागोन रावनोबो ओरैनो गोसो जानानै हा होनो हाया आरो बेयाव बेलेन्स ब्लकनि आयेन मथे बेलेन्स ब्लकआव प्रटेक्टेड क्लास ट्राइबेला लेन्ड राइटनि अधिकारखौ मोनगोन एलटमेन्ट सेटेलमेन्ट जी जायो बायनाय फाननाय आरो प्रटेक्टेड क्लासआ बिनि अधिकारखौ मोनगोन नन बेलेन्स ब्लक एरियायाव गुबुन हारिया बिनि अधिकारखौ मोनगोन जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया बेखायनो बेखौ कनफ्लिक्ट खालामनायनि खोथा गैया 6 शिड्यूला आन्दोलननि बिनिमयाव सृष्टि जानाय बेयाव जोंनि आबेग सेन्टिमेन्ट सेक्रिफाइस शहीदनि बिनिमय दङ आरो बेलेन्स ब्लकखौ ब्रिटिश सासननि टाइमाव गपिनाथ बरद'लैनि टाइमाव बे बेलेन्स ब्लकखौ क्रिएट खालामनाय जादोंमोन दा बेखायनो बे खोथाखौ आसामनि स्टेट बिजेपिनि आफादगिरिया जाहाथे उनाव बुंफिना आरो बिथाङा बेखौ उइथड्र खालामनानै लायो जों दाबि दैखांबाय जों स्ट्रंलि बिनि सायाव जोङो आवाज दैखांदों नैथि खोथाया जाहैबाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा गिबि भिन्न मेल मिटिङाव सेथि नागरिक नैथि नागरिकनि खोथा बुंबाय थादों फार्स्ट सिटिजेन आरो सेकेन्ड सिटिजेननि दा बेयाव डेभेलपमेन्टखौ लानानै मोननाय मोनैनि थासारिया आसामावबो दङ बिटिसिआव दङ भारतआवनो दङ बेयाव गोरिब आरो धनिनि फारागथियाबो दाबो दङ सारा भारतआवनो दा बेखौ लानानै बिटिआरआव जि जोंनि मोनसे बिसास जोंनि जि मोनसे शान्ति सम्प्रिति जि गोरोबलायनाय मिलाप्रति बिदा फंबाय ब्रादारहुड रिलेशनशिप बे जाहाथे भंग जाया बिनि फारसे गिबि मन्थ्रिया बेखौ नोजोर होनांगौ आरो बेबादि खोथा बाथ्राफोरखौ जाहाथे जों उनाव होनाया बा बेजों जाहाथे जोंनि समाज बेबस्थाया नस्थ जाया समाजारि थासारिया जाहाथे डिभिजन जाया बेखौ नोजोर बोनांगौ आरो बे खोथाफोरखौ उनाव जाहाथे बुंफिना बिनि थाखाय गिबि मन्थ्रि बिथांनिसिम जोंनि खावलायनाय आरो जोंनि दाबि गोजोन्थों।